लाइक खालाम। कुसुमु नार्जारि दाबो उन्दुवाखै। नाङो ओमफ्राय होफिनदो आरो ना आङो दसे होनानै दोननो नागिरदों। मोजां मोनबाय हेलौ दादा कुसुम मा होनदों गुड नाइट दादा लाइक खालामना होदो। मा रावबो लाइक खालामा। लाइक खालामना होदे लोगोफोर लाइक। है दै लोगोफोर कमेन्ट खालाम खोमा। लाइक होबाय थेंक इउ सो माच प्रिन्स लाइक दान हेल' थेंक इउ कमेन्ट मन्दिरा थेंक इउ सो माच प्रान्जिरा बाय बाय आरोना कमेन्ट लोगोफोर। मेखा अन प्रान्जिमा दानखौ अन ओंखारबाय दा दसे दे उन्दुदो लोगोफोर आंबो माने अन होनानै दोनगोन आरोना दिनै आंबो उन्दुनोसै। क्या हुआ रो को यार मरा सजे मैं ऑनलाइन करके मैं सोता हूँ सोएगा। Thank you so much मरा हाय दादा संजय दाबो उन्दुवाखै नामा उन्दुवाखै क्या हुआ मोरा संजय मैं बात नहीं करेगा मैं ऑन करके सो रहा हूँ दोस्तों। आप लोग भी थोड़ा ऑन करके सो सकता है। नासिरी नासिरी तेरा दोनों नासिरी कमेंट गाइस।
लोगोफोर उन्दुलांसनबायमोनलै आङो उन्दुलांसनबायमोन उन्दुनोसै आंबो गुड नाइट दाना दे सन्जित कि मरि दाना हेल' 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 लाइक दानल' खालामबाय दे फ्रेन्ड अके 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 अके
Deepali, hello, hello, like Dan, hello, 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 hello.
Alright, Mr. Deja de please come on.
मैसो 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 मैसो